हेलो लोगोफोर आंनि गोदान यूट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय विजय बरो ब्लगाव दा जोंनि ब्लगा जाहैबाय हाबा जानो थांगोन आरो हाबा दङ गामियाव नोंथांमोना नायलांदो माबायदि खालामदो नायलांदो नायदो गोदो गोदो गारि फैगासिनो गोदो गोदो मानसि नोंथांमोना नायलांदो नायलांदो बहुत कदर बनाया चलने पे बेसे गारि लाना मोनहैबाय सिङाव हाबनो नामा हा सिङाव नुबाय लामाया उनथिंबो हाबजायो खिन्थु दा सिगांथिं हाबगोन आरो जोङो नैबे जाबाय अरिजिनाल गेट हाबानि जुलिनि गेटआ नैबे जाहैबाय बे जाबाय गोथार जुलि नायदो नायलांबाय थादो माबायदि जादों डिजाइनफोरा गिदिर जादों नामा बेसे गिदिर गाइस एरसिवला दरायाबो साख्रि मावनाय आरो नायलांबाय थादो मुथि सिगाङालाय संनानै थांदो फैना वाव वाव नाइस नायदो खाथियाव सिगाङाव फै Nggak menit ada nah. Mau rồi được. Vô đúng không ạ? Đây thì. Nó video. Nah, itu nih bawa dan bawa. Mel. Ya sih, saling deh sih. Murah. Saling deh. Sabunnya apa ya? Nah iya, sabunnya guys. Jaga. Video mana? Video mana? Video mana? Angkat channel lagi mana? Nih ya, sih kenapa rasa sabunnya? Angkat channel. हेलो लोगोफोर भिडिअखौ नायनाय जोबजासे नायनायखाय गोजोननाय थाबाय भिडिअआ इसिनियानोल' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ